बे आं थानाय रुम भारायाव बे हाबैदों बिनि उनाव खनिना दङ ओमफ्राय आंहा दस्रायाव थाहैबाय टाउनाव सिटियाव गुवाहाटियावहाय दा दिनै खिन्थु बे नागारलांनाय रुमाव आं हाबबाय दा बेखायनो बे जोंनि मोनसे गोसोखांथाव माखासे सम मानोना जोङो गोलाव सम बिदा फंबाय हिसाबै खामानि मावबाय हाबा मावबोबाय आरो बेवहाय आफादनि दारै आफादारि सोमोन्दोआव दिनै जोङो माहारियारि जिहेतु बयबो मोनसे सानथौआरि सानस्रिखौ लानानै बड'फानि गोजोरथियारि जि मोनसे सिमांखौ लाखिनो थाखाय मावलांनो थाखाय आरो बर' माहारियाव राव थुनलाइ बर' हारिमु दोरोङारि खान्थिफोरखौ रैखा होलांनायनि बेयो मोनसे आफाद आरो बेखायनो बे जि दिनैनिफ्राय बिबान बेखौ मिजिंथिबाय जोंनि जिल्ला जोंनि मावथि बयबो जोंनि गाहाय नेहाथारि लोगो गाहाय नेहाथारि लोगो आफादगिरि आरो बोसोनगिरि बयबो जोङो टीम हिसाबैनो दावगालांगोन आरो बिथांनि माखासे बे टीमनि बिदिन्थिखौ लानानै जोंहाबो सोलोंबाय जोंबो रोंनो हाबाय आरो बेखायनो बे फोथायनायखौ लाखिनानै जों दावगालांनो हागोन होननानै मिजिंथिदों दा टीमनिल' नालाय फोजोबनो थांनायनि सिगां आंनि फार्स्ट प्रेसिडेन्ट इनचार्ज हिसाबै एपिल जोंनि गासै एबसु मावथिफोरनिसिम एपिल बेखौ फालिलांनांगौ आं माब्लाबानिफ्राय सानोमोन नाथाय दिनैनि गिबि प्रेसिडेन्ट इनचार्जनि मोनसे फिसा आरो बियो माहारियारि एपिल बे जाबाय जों बहाबा थाङोबा आं बहाबा थाङोबा बे मिटिंआव दा एसे आगोल जोंनि आफादगिरिफ्रा एड्रेस खालामदों बेवहाय मोनसे सोदोबखौ बयबो गारनांगौ बिनिफ्राय एबसुआव थानायनि सिनाखियाव नोंथाङा बबे जिल्लानि बबे दख'रानि लामायाव गारियाव बासाव हाथाय बाजाराव गला दखानाव लोगो मोनोबा मोनसेल' सोमोन्दो लानांगौ आदा आं खैराबारि दख'रानि उमुक बास सार गैया नो मर सार दिनैनिफ्राय एबसुनि बिबानगिरिफ्रा आफादगिरि गुबुन गुबुन बिबानखौ लानानै दा इभेन जिल्लानि आफादगिरि बिथांमोनाबो जोंखौ सार होनदोंमोन दहाय फरगेट एबाउट दैट बेखौ बावदो साफ्रोम बिबानगिरिया दिनैनिफ्राय मोनसे एपिल जे नोंथांमोना जों जेखि बैसोआव थाया मानो बिदा फंबायनि सोमोन्दोआव जों फंबायखौ फंबाय होनगोन बिनि उनाव नोंथांमोना जायखौ बिदा लिंनांगौ बेखौ बिदा सोमोन्दो गाबज्रिनांगौ आब' सोमोन्दो गाबज्रिनांगौ बे जोंनि बर'नि गिबि जोंनि माहारियारि सिन्थाजों खारनायनि दाराखान्थियाव बे सोलिनांगौ दा बेखायनो आं नोंथांखौ खावलायबाय आफादनि गेजेराव मानोना जों सिनाया मालाबा दिल्लीयाव लोगो मोनो मालाबा गुवाहाटियाव लोगो मोनो मालाबा सोरबा फन हरना बुंहरो राइटआव रायज्लायनायावनो खिन्थु आदाजों जागायनांगोन बिनिफ्राय आं उमुक दख'रानि आं उमुक जिल्लानि बिबान थानायजों दख'राजों एबसुनि बिदा फंबायनि कानेक्सनाव बेबादि मोनसे कानेक्टिभिटिखौ जों एक्जिस्ट खालायनांगोन नङाबा जों मिथिया सोर बबेनि सोर दख'रानि मालाबा जों मिथिबा गोसोआव लाजोबनो हाया दा बेबादि मोनसे ट्रेन्डआव जों प्रेक्टिसाव लाबोनांगोन बिनिखायनो ब्रिटिश कालचारखौ नाङा जोंनि माहारि कालचारखौ लाबोनांगौ आरो बे ब्रिटिश कालचारखौ खाथा बायबाय होननानै सार होनाय नङा ओंखायनो आं आदा ट्रेनफोरखौ मालाबाबो माने सार होनखायाखै आदा रोंगोराखौ मालाबाबो सार होनखायाखै खालि सासे मानसिखौल' आं एसे बेखायदा समनिफ्राय लोगो मोननायखाय सार होनो बे जाहैबाय इउजि बिनिफ्राय खालि माने आंहा माबाखौबो रबिराम नार्जारिखौबो आदासो होनखायो सानसेखालि आं रायजादों बेजों आं नोंथांमोननो खिथानोसै जेब्ला बिथाङा एमएलए जाजेनबाय बे देरहानायनि आरो आं जेननायनि मानसि आङो बेजों इलेक्सन एजेन्टमोन नालाय इउजि सारजों बेखायनो नै सार फैलायबाय दा बिथांनि खाथियाव आं दङ रबिरामनि खाथियाव बिथाङाथ' देरहाबाय होद आदा नोंथ' एमएलए जाबायलै आंथ' नोंखौ दा सार्टिफिकेट लाखांबानो सार होननांसिगोन नामा धोद जाम्बा रायदों बे आंखौ नोंलाय दाबो एबसुआवसो दं आरो मानो एबसुजों एबसु मानो माने मा सार बेलाय होननानै आंखौ रायदों ओंखायनो आंबो होना दा ओंखायनो आङो बिथांमोननि लेभेलनिफ्राय जेसेबां आफादगिरि दङ गाहाय नेहाथारि जालांदों गासिखौ आं बिदा सोमोन्दो लाजोबो सासे एसे बेथिक्रम सिगांनिखाय बेखौ आङो माने सार होनाय जायो आरोखि दा मन्थ्रिबो जाबाय नालाय खिन्थु दाबो आं बेखौ दा गाबोननिफ्राय दाहाय लोगो मोनबा फन हरबा बिदा होनसै आं दा बेखौ बुंखासिगोन आरोखि आं दा आङो बेखिनिखौ नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आर्नेस्ट एपिल लाखिबाय मानोना खनिनजों आंनिथ' जोंहा बिदा फंबाय होनलायनाङा नाम गाबज्रिलायो नालाय जोंहा एखे
फरायनाय एखे क्लास ओंखायनो जोंहा बेवहाय माने बिदि गैया जोंहा देरसिन दं बैसोआव सानै बोसोनगिरि आरो ओरै सासे थाबाय आदा दिनेश दा बेखायनो मानगोनां नोंथांमोन जोङो आफादनि आरो जोंहा बिमा गौथुम दङ बिथांमोनखौ आब'मोन जेरै जोंहा शिबराम बिथां दङ आरो बिदिखायनो आं नोंथांमोन बयखौबो दिनै बेखिनि माने बिबानजों लोगोसे माहारिनि सिन्थाधारा आरो जोंनि संबिधानिक दारा खान्थिजों जों आवगायलांनो हागोन होननानै मिजिंथिनानै आंनि बे फंनैसो रायफोरनायखौ आं बेयावनो दोनबाय आरो आदा दिफेनखौ आङो रोजा रोजा गोरबो गोसोनिफ्राय आङो हामबायनाय होबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोखां आरो बेयाव बिथाङा दैदेननानै बर' हारिखौ मोखां होनानै जिहेतु माने बर' हारिनि दावगानायाव बिथाङा बिहोमा होलांबाय आरो बिथांनि इयुन समनि दावगानायनि लामायाव जाफुंसारनायनि मिजिंजों आरो अराय माने जोंनि माहारिनि मुलाम्फानि थाखाय बिथाङा सासे बागदाद दैदेनगिरि हिसाबै खामानि मावलांगोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो बिथांखौ खेबसेबाव हामबाय होननानै आंनि बे फंनैसो बाथ्राखौ बेयावनो दोनथ'बाय आरो जय बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफाद जिउ लावथों दुलाराय बर' फरायसा आफाद जिउ लावथों दुलाराय बर' फरायसा आफाद जिउ लावथों दुलाराय बर' फरायसा आफाद जिउ लावथों